बिथांमोना बुंनो रावानो गैला खालि शान्ति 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 मामोन बिथांमोननि आन्दोलननि उद्देश्यआ बेखौ बुंग्रोना हारसिङै सिरि सिरि जे बिथाङा एकर्ड खालामहैबाय सोरनावबा सोंदोंमोन ना बड'लेण्डखौ गारदो शान्ति खालामना लाना फैदो सोरबा बुंदोंमोन दिनै बिथांमोननि खुगायाव जेबो भाषा गैला शान्तिनि बादै शब्द जेबो बुंनो गैला खिन्थु बिथांमोननि शान्तिनि समावनो जों नुगासिनो दङ शान्ति सोरबा दुखुथिया सुबुंफोरनि न' बां सिफायनाय हा गैजायै मानसिखौबो दिनै मोनसे हानिफ्राय उच्छेद खालामनाय मालाबा दादागिरि सोरखौबा फैलाबायनाय जों नुफेरबाय टाउन कमिटिनि चेयारमेनानो गसाइगावआव टाउननि गासिबो रायजो राजाखौ दखानिफोरखौ बुनाय जों बेखौबो नुदों क'क्राझाराव गोबां दावराव आदानिनो हा होनायनि बेलायावहाय बेनि सायाव मा बुङो जोंहा सोरबा आदानिनो हा होनाय सोरबा माबानिनो हा होनाय जोंहा बेयाव बुंनांगौ गैया खिन्थु सोरबा नोंनि थागिबि मानसिखौ होखारनानै हा होनायाथ' जुक्ति गोनां नङाना सोरखौबा दाङाबाजि खालामलायनानै सोरखौबा होखारलायनानै बुख्रु सुख्रु खालामलायनानै जुदि सोरबा कम्पानिनो हा होनो नागिरोबा बेथ' मोजां खामानि नङा खिन्थु जों बुङो मा इन्डास्ट्रि जा नागिर हा नागिरनानै हो नङा होमबा दिनै बिथांमोना हाग्रामा महिलानि समनि माबा मा होनो रामदेबनो होनाय माबा होनाय खोथाफोरखौ बुंनो नागिरदों रामदेबनो होनायावथ' बिदि जेबो समस्या जायाखै रायजोआ रावबो आपत्ति लाबोआखै आंहाथ' मा बुंगोन जोंहाथ' रायजो राजाया जिहेतु गावनि हा बे हाखौ जिहेतु मोननो लुबैयो रायजो राजाखौ बेबायदि खस्थ' होनाया थिग नङा खस्थ' होनाङा बयहाबो हानि मोन्थाय मोननांगौ अधिकार दङ बे मोन्थायखौ मोन्थों आं बेखौनो खावलायो जिरा प्राइमारिनि आन्दाराव टटेल 39 ना टटेल 39सो गुबुन गुबुन हान्जानि लोगोसे बर' फरायसा आफादावबो खामानि मावबोनाय बेबायदि सुबुंफ्रा दिनै जयेन जागोन खोब मोजां निजरा प्राइमारिया फिसा प्राइमारि फ्रायथ' बिपिबान गोजाखा आरो दा बिथांमोना फैबावबाथ' आरो निजराया बुहुत मजबुत जागोन आरो जोंना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा फ्राय खोथाफोरखौ बुजिजोब्बाय गोदोआव बेफोरबायदि ओनसोलाव माने विभिन्न समाव माने बर' फरायसा आफादानो होन सोरबा सोरबा होन गुबुन गुबुन खोथाजों रायजो राजाफोरखौ आन्दायहोबाय थायोमोन खिन्थु आसल खोथाया मा दिनै बिथांमोना बुजिबाय दा इउपिपिएल दोलोआ जे एकदम नंखाय खोथा बुंदोंमोन खामानि मावनो हायाखै बेफोरबायदि ओनसोलाव मोजां फरायसालि गैया भेन्सार स्कुलखौ सरकारि जागोन होनदोंमोन खालामनो हायाखिसै प्रमान जाबाय महिलाफोरखौ बिथांमोना बिराद अननाय होगोन होनदोंमोन हायाखिसै प्रमान जाबाय माने गासिबो दिगाव मोनफा मोनफा प्रमान जानायाव दिनै ओमफ्राय जि नुबाय जों सरकाराव गैयै एमएलए हिसाबैब्लाबो बिथांमोननि फ्राय समस्याफोरखौ गिदिर फिसा जोङो खम परिमाणे समाधान खालामगासिनो दङ बेनि जाहोनाव दिनै बिथांमोना जोंनि सायाव जथेस्थ' बिसास फैदों आरो बिदिनो जोंजों सानसे सानसे जयेन जाबाय थादों आरो आं नुदों दा निजरा प्राइमारिया जोंना बिराद स्ट्रं आरो स्टेटमेन्टआ नंखाय ना मा बे बिथांमोननि जि नटिफिकेसन बेखौ नायबानोथ' नुगोन ना बेखौथ' नायदों रायजो राजाया बेवहाय प्रटेस्ट खालामदों रायजोआ प्रटेस्ट खालामदोंबा बेवहाय असान्ति जादोंब्ला बेखौ बिधान सभायाव लांनाया आंनि दायित्व दिनै जुदि नंखाय नङामोनब्ला मानोथो बे अर्डारखौ बिथांमोना केन्सेल खालामनांगौ जाखो मानो केन्सेल खालामनांगौ जाखो दिनैथ' बिथांमोननि जि मोनसे अर्डार बरनदोंमोन बे हाखौ माने बेम्बु प्रसेसिंनि नामाव माबा खालामनाय आंथ' मिथिनायाव केन्सेल खालामनांबाय बिथांमोना दिनै रायजोआ साक्सेस जादों आंनि थांखियाथ' बेनो रायजोखौ सहाय होनाय बासमती सेरफाङा जिहेतु बिजेपिनि दखलाव बिपिएफनि दखलाव फैनायनि बेसेबां बिजेपियाथ' खनसेल'सो बेनि बाखियाथ' माबायानो गोजा बिपिएफआनो गोजा खननैया खनसे गेजेराव कंग्रेस फैदों लोगो लोगो सोलायफिनदों ओंखायनो देग्लायबो एखे नायदोंमोन रायजो राजाफ्रा खनसे गोथाव ना गोखै ना गोखा मिथिबाय बिपिएफआव फैफिनगोन बेखौथ' फैलार जादों बिथांमोना जेब्ला बिटिआर एकर्ड जादों रायजो राजाया बिदि सानाखैमोन बिटिआर एकर्डनि गेजेरजों एखे राहैनो खुनु कमिसन थमिसननि खोथा गैया जेसेबां सनितपुर आरो बिश्वनाथाव बर' गामि दं खन्थि गुवासलि हाबजोबगोन होननानैसो बुजिदोंमोन आरो बेखौ हाबखांनायनि उनावहाय जि 60 समस्ति बेखौ जागोन होननानैसो बुजिदोंमोन दिनै 60 समस्ति बानायनो बेयो 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर लानायाव रायजोआ जेबो सानाखैमोन जेब्ला टार्म्स मोनसे जोबनानैबो समस्ति बानायनो हायासै अब्ला मा सानगोन फालाय बेलाय बिराद गिदिर फैलार नङा होमबा हाग्रामा महिलारिया 2003आव बिथाङा इन्टारिम दानानै जुदि 2005 नि एप्रिलावनो समस्ति बानायनानै इलेक्सन गेलेहोनो हायोब्ला बिथाङाथ' जास्ट एक्सटेनसन 2005 निफ्राय 2025 5 बोसोर मोनसेयावबो मानो समस्ति बानायनो हादिया मानो गामि सोबाय ओरैबो जाया जोंथ' बुजिगौ
जों बुजिगौ मा सिक्स सिडुल माने कन्टिगुवास जानांगौ दिनै बिथांमोननि इनक्लुजन एक्सक्लुजनावबो कन्टिगुवास शब्दआ दङ दिनै कन्टिगुवासबो नङा माबो नङा सेटेलाइट थां माथां माबायदि गामि सोखो गामि हाबनायखौ जों गाज्रि मोनाखै खिन्थु मानो कन्टिगुवास खालामनो हायाखै एखेबारे एखे लाथारि गामि थायाबो जानो हागौ खिन्थु बेहाय फरेस्ट दं माबा दं बेफोरजोंथ' कन्टिगुवास खालामनो हायोमोन ना बेखौ खालामनांगौमोन क्लियार जानांगौमोन नङा होमबा क्लियार जानांगौमोन खोथाया दिनै जेबो स्पष्ट नङा मा रोखोमनि सेटेलाइट कनसेप्ट दंना गैया बिटिसिआव बे गोदान मोनसे फैलायबाय बिनि थाखाय मा रोखोम जागोन जोंथ' खोनाफेराखैमोन जिहेतु जों क्लजखौ फरायदों इनक्लुजन एक्सक्लुजन बेहायथ' कन्टिगुवास शब्द दंमोन अब्ला एसे मानसिखौ हें खालामनाय जादोंना जायाखै फालाय हें खालामनाय जादों ओंखायनो माने बिथांमोना गासिबो दिगाव फैला सिक्स सिडुल हिसाबै कन्टिगुवास खालामनांगौ बिथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथसिम बिथांमोना कन्टिगुवास खालामनांगौ आरो दा जोंथ' फुरा जा फोथायनाय दङ जोंनि सरकार नेक्स्ट फैखागोन बे सरकारा फैयोबा निस्सय जों बेखिनि खामानिखौ जों मावनो हागोन समस्थिबो दानो हागोन जों बेखिनि एरियाखौ जों कन्टिगुवासबो खालामनो हागोन